বিশ্ব তেরতেই গড়িয়া মাথাইনরক সাवै হেজামারা ডিব্রং বিসিং ক্লাইজাক লামপ্रा हाटिओ 3 दिननि बागै मेलांनानै थाङै दङ अबाहायखायनो दिनै कक्टमा थुनायरावनि हिनै अकंनो साका मेला कमिटि 14 15 16 सालथामरमै मेलांनानै थाङै दङ अबनि बागै आमसानि लोकरंनो जतन अ मेलाव फायै मानजारनानि बागै कक कसारखा ते बानिया खायनाय थालनाय ते जत फालनाय रंनोबो अबाहायखायनो दखान दिवै मेलानो तेबो तं खतक खालायनायनि बागै कमिटिनि बखागदै कक्टमा थुमान बिसिंतै साखलाय जाका বিশ্ব मेलांनानै थाङै दङ अ दिनैसिमनि कक्राझार जिबे खालायजाक तागलायजाक पटक खालायजाक जोंनो हेजामारा दिबलंनि आन्दार गारिं गामि विलेज संखाय चिनमो सुरेन्द्रनगर एडिसि विलेज जों ताकलायना प्रथम বিশ্ব 13 रिगै 3 दिन चलिनाय कायसा मेला कटर खायलाय दङ ओंखाय अ मेलाव ताकलायना जों पुला खायो आसा खायो अ मेलानि जों माइकिं खायका दिनै एलाकानि आमसायनि हेजामारा दिबलकनि बिसिङाव कायसा खुब बाजार कटर बाजार काहाम हेजामारा आरो जों खामबुरिखा तो बाजाराव जे फालनाय रक पायनाय रक एमन खै खुचि अ काहाम न दिनै आमसायो बाबा गरियानि जे तेरनि समय বিশ্ব उत्सवनि नरिगै जे मेलां माने कोनो जागा गैया चिनो एलकाराथ एलकारनि आमसायनि ताखुकтай बुकुक सं अनेक खाजा लायजाक अ मेलानो नायनानि बाङैता ओंखाय आसानारगो मेला काहाम नंनाय जों आबनो सानामो जोङो मेला कमिटिनि इंगै आमसायनि जे बानिया खायचानाय रक रि फालनाय ओंखाय माला चुरि फालनाय ओंखाय पाउडार नि जे कुनु जाबतिय जे कुनु माने खेलानि माने रगंथ नाबरक जे दुगान देनाय खुब खाथों जाकता जोंनो सुङो फाइबानान बुलाय दुगान देनानै बाङै ओंखाय जों साका बरंनो फायदि हनै जों आबो जागारक ठिकाय रेवाना आसा खायो खुब काहामनो मेलांनाय ओंखाय जों अ मेला कमिटिनि तरफ थेके मनो सानामो जोङो एलाका बासिरंनो फाइटुन चिनो मेला कतार बसर बसर टेबो ताकलाय गथमा जाय खालि टेबो जाग जब नानै आसा खायोता आं ओके कयदिन धरे मेला खायजानाय अ मेलांनाय चिनि जे सेना कतार बाय बुसो कतार हिया दिबा जों कक बरक बाय जे दिनो सेना माने बुसो लास बुसो जोङो कथैरनो खाय मयतु खायना बाङै बसर वाइसा माइखले रंना लायो आम तैनमले आं जे साइमा मामते खाय ओंखाय अ बुसो माइखले रिमान दिनो न परब सुरुंगो अ दिनिसिमि माने बसकांनि शुक्रबार 14 तारिख मास एप्रिलनि 2023 नि दा शुक्रबारनि सिमि चलिनाय अब सालतामरमै तो शनिबार दिनो 16 तारिख पाइनायता मेला रविबार पाइनाय गाबो अब मेलाव माने नों लोकरकनो ताम कसार मुंनाय जायगायाव जे आमसाय ओनफोराव खायदिनो बागै आं अ आमसायनि लोकरकनो बनो कसानाय नगद जतन वालाय सुगलायता खायतन मा बाबनो ट्रेक्टर टारेथन रां पैसा थानै जेमन ताबुक चिरायरंनि जे अबस्था चिनिं कव तो अबरक आमते खायावै खुचि खाय बुमाबो फाबाय सालाय फाय मेलाव एन्जय खायतो अबना आं कताना मतंते जे दुगान देनाय रंनो बानिया खायचानाय रंनो जतन ना आमसायनि ताखुकтай बुकुक संनो कयना मजंग फाय आरो दुगान पाट खायपेतन अ मेलानो तेबो नायथातक तेबो कटर कसang खाय माने नायथातक खायते सानान बाङै मेला कमिटिनो सायज खायतो अबना आं कयना मजंगता मेलानि जागानि खायति साखो मेलानि जागानि थायंगाय त थाजों आं केता साकाताबो सेरन अंको हेजामारा आदि बलंनि बिसिंगो बिसिनि मुंखाय सुरेन्द्रनगर हंखाय गारिं गामि आमचायता अ हातिनिबो मुंखाय जों सेमाना मनंको खायो हाति उद्बोधन खायो सिनर किसु उङै दङ आस्ते आस्ते गभर्नमेन्टनि तरफ थेकेबो जों दाबि दाबा मान दङ बाजार सेर दं मान दङ ओंखाय बाजारनिबो मुंखाय जों नारगलाय माने चारमुखा जों मा बायबा कक बरक बायखाय लामप्राना हमले तो अ हातिनि मुंखाय थाइनि मुंखाय लामप्रा हातिता खूब प्लेस काहाम जतन फाइबेन तो नाबनो चिनि रिक्वेस्टा हामबाय।